हेलो लोगोफोर मोनसे गिदिर खौरां मानो होनोब्ला दाखालि बावै कक्राझार आरो सालाकाति रेलवे स्टेशननि गेजेरनि रेल लामायाव गिख्रंथाव IED बमा बेफ्रुनायखौ नुनो मोनदोंमोन। बेखौ लानानैनो दिनै गिदिर खौराङा सोराङाव फैदों आरो बे जाथायखौनो लानानै बर'फोरनि मोननै पार्टिनि गेजेराव गावजों गाव मुं सुलायनायखौबो नुनो मोनदोंमोन। नैबेजेरावनो होदों बमखौ ओमफ्राय थासारिया मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव 5 बोसोर सरकार दैदेननाय समावहाय बेबायदि मोनसेबो थासारि जों नुनो मोनाखै। प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव 5 बोसोर सरकार दैदेननाय समावहाय बेबायदि मोनसेबो थासारि जों नुनो मोनाखैमोन। बे जाथायखौनो लानानै दा मोनसे मोजां खौरां मानो होनोब्ला बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे दायनिगिरिखौ आसाम पुलिसआ हमनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बे हमजानायनि खौरांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। लोगोसेनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव मा फोरमायखो नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो। घटनार লগত জড়িত এজন ব্যক্তিৰ নাম আমি পাইছো। যোৱাকালি কোকৰাঝাৰত আমাৰ এক প্ৰকাৰ ক'ব গ'লে ৰাজ্যবাসী এটা ভয়াৱহ দুৰ্ঘটনাৰ পৰা হাত সাৰিব পাৰিছে। আমাৰ এটা বিশেষ ৰেলৰ অংশ IED ব্লাষ্ট কৰি উৰুৱাই দিয়া হৈছিল। ৰেল এখন পাৰ হৈ গৈছিল, লোক পাইলট গৰাকীয়ে দেখা পায় আৰু তেওঁ আমাক ৰেলৱে খবৰ দিয়ে, ৰেলৱে পুলিচক খবৰ দিয়ে। ঘটনাৰ লগত জড়িত এজন ব্যক্তিৰ নাম আমি পাইছো। পুলিচে অনুসন্ধান কৰি আছে, কিন্তু এই গোটেই ঘটনাটো যদি সেই লোক পাইলট গৰাকীৰ চকুত নপৰিলেহেঁতেন হয়তো আজি আমি পুৱতি নিশালৈ বহুত বেয়া খবৰ এটা শুনিবলগীয়া হ'লহেঁতেন। आसा खालामो बमा बेफ्रुनायाव लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हायो। लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा थिबाय।